जे बिटिआरनि मोनसे सुक्तियानो नंखायनो बे बाथ्राया जोबोद माने जोंखौ दुखु होहोदों। बेखौ जों मोजाङै बिजिरनानै नायोबा आं दहाय एसे सिगाङावनो बुंखादोंमोन मोनसे बाथ्राया बेनो माखासे मानसिफोरा राजनितिनि स्वार्थआव गाव गावनि गादिखौ लाखिनो थाखाय बे बर' माहारिखौ मोसाहोनाय जादों आरो प्रमद बर' सारा जायबायदि बाथ्राखौ जोंनाव गोबां मिथिङाव जोंनो सतबांसा होलांदोंमोन बे बाथ्राखौ मावफुंनायनि थाखाय दा नंखाया सोर नंगौआ सोर बेखौ रायजो राजाफ्रा मोनथियै गैला। बेखायनो आङो गले गले होनो सनितपुर आरो बिस्वनाथआव जोंखौ थाइजौ गोखैखौ बारा फाननो दाफैसै जों रोखायै बुंहरनाय जाबाय आरो बे मेसेजखौ। नंगौ बे समाव आं दायो दं गहपुर हालामाव आरो बे समाव नोंथांमोना मिथिगौ जे थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआर गोजोन गोरोबथा जादोंमोन। बेखौ लानानै गोबां दिनै दान्थे बिदान्थेबो जानायखौ नुनो मोननाय जादोंमोन आरो दिनै समाव थांनाय साननैसो सिगांसो रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बिटिआरआव फिन आरोबाव 47टा रिभिनिउ भिलेज फरेस्ट भिलेज लोगोसे एफआरसि भिलेजफोरखौ सोसननाय जादों आरो बेखौ लानानै नोंथांमोना मिथिगौ दे थांनाय गोलाव समाव एबा 1983 मायथाइनिफ्राय गहपुर हालामाव बेसेबां आइजो माहारिफोरा माखासे दुथां सुबुंफोरनि आखायावहा जिनाहारिनि बोलि जानांगौ जादोंमोन। थिग बेबायदि दिनैनि समाव नाथाय बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों गहपुर हालामा बिटिआरआव हाबबाय। दा बेखौ लानानै बिटिआर हालामनि एबा बिटिआर हालामाव हाबनायखौ लानानै गहपुर हालामनि आइजो माहारिया मा फोरमायो जों मिथिना लानि बे समाव। बे समावहा आथिखालाव बिटिआरआव 47टा गामि हाबदों। बे गामि हाबनायखौबो लानानै माखासे बर'नि दैदेनगिरिफ्रा माखासे गावनि लाबालाबनि थाखाय माखासे हेंथा खालामनाय बाथ्रा बुङो। दा बे समाव बिथांमोननि बायदिखौ मा फोरमायगोन आरो रायजो राजाफोरा बेनिफ्राय माबायदि सांग्रां जानांगौ? दा बे बाथ्रायाथ' थारैनो मिडियाफोराव ओंखारगासिनो। दाखालिसो जोङो मोनसे बाथ्राखौ मिडियायाव भाइरेल जानायखौ नुदों जे बिटिआरनि मोनसे सुक्तियानो नंखायनो बे बाथ्राया जोबोद माने जोंखौ दुखु होहोदों। जों बे समावनो गोबां जोंनि जायगानिफ्रायबो होनहरनाय जादों। दा बेखौ जों मोजाङै बिजिरनानै नायोबा आं दहाय एसे सिगाङावनो बुंखादोंमोन मोनसे बाथ्राया बेनो माखासे मानसिफोरा राजनितिनि स्वार्थआव गाव गावनि गादिखौ लाखिनो थाखाय बे बर' माहारिखौ मोसाहोनाय जादों आरो मानो होननानै बुङा बिथांमोनहा मोनसे खोथाखौ बुजिनांगौमोन जाय समाव बर' माहारिया मोनसे समाव माने जों मा आन्दलन खालामदोंमोन होनना बुंबा सदियानिफ्राय संकससिम मोनसे सतबांसा लानानै ओंखारदोंमोन। नाथाय बिथांमोनहा बे बाथ्राखौ बावनानै बा दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि डिभाइड आसाम 50-50 बेजोंनोथ' गोबां बर'खौ खौसे खालामदोंमोन। खौसे खालामखांनायनि उनाव बिथांमोना मोनसे समाव फिसा फिसौ सुक्ति हिसाबैबाबो बिथांमोना दैदेनगिरि जादों। नाथाय मोनसे दुखु गोनां बाथ्राया बेनो दैदेनगिरि जाखांनायनि उनाव गादिनि लबाव फैनायासो जोबोद दुखु गोनां जादों। आरो फर एग्जाम्पल हिसाबै जोंनि बे सनितपुर आरो बिस्वनाथआवबो माखासे मानसिफोर दंमोन जायफोरा बिटिआरखौ जाजानो बायो आरो जाजानो बानानै जोंखौ अट'नमास काउन्सिलाव हाबनानै एथ' हाबथारनांगौ होननानै जोंनि मावथिफोरजों गोबां दावहा जादोंमोन गोबां बाथ्रा बुंदोंमोन। जेरै बिथांमोना माखासे इंराजि रावजोंबो फोरमायदोंमोन हिन्दी रावजोंबो फोरमायदोंमोन गासैबो दुनियाखौनो माने जों जे बिटिआरआव हाबनाङा बे बाथ्राखौसो जोंनि माखासे जोंनि जाय मानसिफोरा गादिनि लब आरो फैसा थाखाजों थांफायो बिथांमोना बेबायदि बाथ्राखौ बुंनानै जोंखौ माने बेले बेजे रायजो राजाखौ माने गोनो गोथोआव दोनदोंमोन आरो दा दिनै बे बाथ्राया जोबोद क्लियार जाबाय आरो जोंबो गोजोननाय मोनबाय। प्रमद बर' सारा जायबायदि बाथ्राखौ जोंनाव गोबां मिथिङाव जोंनो सतबांसा होलांदोंमोन बे बाथ्राखौ मावफुंनायनि थाखाय दा नंखाया सोर नंगौआ सोर बेखौ रायजो राजाफ्रा मोनथियै गैला। बेखायनो आङो गले गले होनो सनितपुर आरो बिस्वनाथआव जोंखौ थाइजौ गोखैखौ बारा फाननो दाफैसै जों रोखायै बुंहरनाय जाबाय आरो बे मेसेजखौ।